देखायनोसैलै आङो मोजां एरना देखाय दाउ बेदर बियो मा बेदर बियो दाउ बेदर लकेल दाउ लकेल दाउ टमेटर ঠিক আছে मटर आलु मिक्स माने आलुजों ओरैजाय अमा हांनाय अमा हांनो थाखाय सुगासिनो दं रुखानाय नामा दे मोजां हांदो होमबा मोजां हांगासिनो दं जोंहा नैथि हाबाफारि हिसाबै दङ उन्दै हिनजावसा आरो हौवासाफोरनि बेबायदि हांनांगौलै रायजोफोर जानोबा मोजाङै दान्दिसे उनावनो अमा बेदरजों टमेट'जों एवगासिनो दङ लासिगोन बेखायनो मोनसे फोसावखानाय जाय उन्दै हिनजावसा हौवासाफोरा टमेट' थांनानै दङ आंखौ आंहा ओरैसो खालामदों ओरैसो नुनांगौ आंखौ मा दे आं बेदरानो मोनबावाखैलै मोनाखै दा मोनाखै दे मोनगोन दे मोनसिगोन मोननायालाय नैबे मोनसेल'सै लास्ट ঠিক আছে जासे गोबां नां संग्राफोरखौ एसे देखायनि र' आइ आफा थामहिनबा बोराय बुरैफोरनो मान बावनाय आबु बसुमतारी बिथाङा दिनै जोंनि लावखार ओंखाम जानायजों लोगोसेयैनो जोंनि मुंख'नानै दोनखानाय नोंलाय माथो मोनजाखो मुला टमेट' थाइबें दङ मुला दं टमेट' दं ঠিক আছে हाइजें बानलु दं दुन्दिया दं थालिर बिफां गायनांगौमोन आरोना नायदो रायजोफोरखौ बेखौलै बेयाव जानाय माबाखौ मा देउरि मा देउरि होनखोलै मुस्लिमा गिन्द्रि स्वर्गियारि मुस्लिमा सुकुस्रि मुसाहारि मुस्लिमा प्रलि मुसाहारि बसुमतारी मुस्लिमा दुबुरि मुसाहारि मुस्लि सुबिल मुसाहारि मुस्लि